लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जानो थाखाय एसे रेडि खालामगासिनो देखायनायावनो माने अफार जालांदों माने हेल' लोगोफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौ गोसो गोरबोजों दुंब्रुदै बराय हरबाय थ' लोगोफोर अमा बेदर दायो माने हांनानै जानो थाखाय एसे रेडि खालामगासिनो भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? देखायनायावनो माने अफार एक्टिं जालांबाय लोगोफोर हायावसो गोलैजोब्बाय नै एकदम खानायदों सिन्थायनो बाजोब्बाय तेरिगा जाजाबावगोन जानोलै बियो हा ख्रेब ख्रेब मोनजाजोबसिगोन बेखौथ' दायो माबाजोंसो स्राबजोंसो सुनांसिगोन देखायनायावनो अफार जालांदों माने हायावसो लागायजोबदों जानांगोनलै लोगोफोर उपाय गैया गोदान बायफिननोथ' फैसा गैया नालाय बेखौनो जेने थेनेसो बायनो हादों माने 200 थाखानि दंबावो दरनैसो दा बै दरनैसोखौ माने एवगोन ओमफ्राय बेखौ माने हांगोन बिराद गोबाव जाबायमोन ना हांनाय जायैया पलिस होनाय होनो बेखौ लोगोफोर पलिस नो एक्टिंग है लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? गफिननो नागिरदों उल्था जानो नागिरदों लोगोफोर गफिननो नागिरदों अमायाबा बेमार दं ना मा दंमोन ट्राइ खालामनाङा लोगोफोर भिडिअफोरखौ नुदोंब्ला भिडिअखौ नुनानै नोंथांमोना ट्राइ खालामनाङा दे लोगोफोर बेमारबो जानो हागौ लावनोबो हागौ बुग्राबो जानो हागौ ओमफ्राय लोगोफोर बेदरा दानि ब्रासजों मानजिनाया एकदम बिगुर थिगुर गुलांजोब्बाय नै मायाबा गलांजोब्बाय गब्लं जाजोब्बाय गुदुं नै दायो माने हांनोसै गुजियावहाय बरियानो थुनानै लाजोब्बाय बिराद गोबाव जाबायमोनलै बेदर हांनाय जायैया देन्जार जानो लुबैखादों माने बेदर हांनायखौ बेनिखायनो माने नै बेदरा माने हायाव गोलैग्रोबाय ना बुस्थुआ एकदम माने नै हाया बाजोब्बाय जानांगौ गारनायाव गैया लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? लोगोफोर एकदम माने बारा खोलो खोलो बारबाय थादों नालाय अरा ओरै बुगासिनो दङ अरानो जोंनो नागिराखै नै अरानो एकदम माने बारा आथिंब्ला बुगासिनो दं नालाय आङो माने नैबे लांदाङावसो हांदों नालाय बेदरखौ अरा माने बारजों गोमोर फैबाय थादों बारा माने खोलो फागुननि बार नालाय फाग्ला बार दसेनो सानजाहा बारो दसेनो सोनाबहा बारो दसेनो खोलाहा साहा बारो आरोना माने नर्मेलावसो बारगासिनो दं आरो बारा इमान गोसाबो नङा माने लासैनो होमबाबो माने अरा एकदम खस्थ' मोनदों माने अरखौ सुनायाव बनाबो माने औवा बन ना ओमफ्राय दसेनो खामो फिसा जियानो जा जागोनानो दिनै नै मोजांनो हांनानै दा सामब्राम बानलु लगायनानै नोंथांमोना जानो लुगैना दै जानो लुगैबालाय अखा मोनजादों ने लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट लाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर 1 hour later मोनबायलै नै बिराद खस्थ' हांबाय आङो खस्थ' दं माथो बेदर हांनानै जानायावबो ना मोनबाय मोननायालाय नै बरियानो दा बेयावहाय थाबावबाय संख्रि बानलु सामब्राम लागायनो थाबावबाय आरोना दा बेखौबो लागायजोबनानै बरियानो माने Ok,
अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा गुदुंथार गरम दासो बोखांना गुदुंथार A few moments later. बरिया जाबाय लोगोफोर जाहाथे जानो मोजां नांबाय माने संख्रि बानलु पियाज बायदिसिना लागायजोबनायखाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो बारा गोलाव खालामला बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगा मोजां मोनोबा मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय चेनेलखौ आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायदों फेसबुकआवबो फल' खालामनानै लादो बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि